आइदै जि खर' सादों आंनि आइदै हस्पिटालाव लांनांगौमोन आंखौ माथो रावबो सासेबो नायफैला आइदै बारासो मोनजोबथारबाय आङो देहाखौनो बे हौवायाबो दंना गैया रुमाव देरहा दङ ना फैलाय आंजों फैलाय आफाया थानायबासोमोनलाय आफाया खबर लाबाय बायगौमोन दालाय सोर खबर लाबावगोन आंखौलाय आइयाथ' आंखौ खबर लाखाया आब'आथ' आंखौ खमसे खम खनसे नायफैयोमोन आब'आ आंखौ दाना मा जाखो आंखौ एसेबो अनलानो नै बिनिया गावहासो माबा जानाय बायदि गाबद्लाबायबाय मा जाखोसो बिबा ओइ देरहा मा जाखो नोंलाय मानोथो गाबलाबायखो गावसो बेमार जानायथां माथांनो आं बेमारि मानसियानो गाबाखै नों लोमजादोंबा बिनिखायनो आं गाबनो ओंखारदों नों मैयानिफ्रायनो ओंखामखौनो जायाखै रावबो नोंखौ नायफैया न'खरनि मानसिफोरा रावबो नोंखौ अना नोंखौ रावबो दाबो सासेबो नायफैया लोमजादोंबाबो सोरांस्रि आं मा खालामबावनो नों लोमजादों नों माला हामगोन नै बिनियाबो जाखासे मानसियानो गावहासो गाबलाबायबाय माबा आं ओंखाम जायैनि थाखायनो गाबनांगौ जाबाय आरो नोंहा आं हामबा जागोन नहय आं दायो लोमजादों नालाय बेनिखायनोसो ओंखाम जायाखै दा आं हामबा जागोन दे नों गाबनो नाङा नों जिंगासि नाङा आं जेबो जायाखैना ओइ देरहा फैलाय आंनि खाथियाव जिरायफैलाय देरहा गाबनांला दे ओमफ्राय नों ओंखाम जाबायना जाया आंबो जाया नों जाबासो जागोन नों मैयानिफ्राय ओंखाम जायाखैबा बेनिखायनो आंबो जाया नों जायाबानो आंबो जाखाया देरहा नों मानो बिदि बुंदों नोंजों आंजों मिलाया नङा आं बेमारि मानसि आं बेनिखायनोसो जायाखै दा थां नों जाहैथां थां देरहा थां बिदि थानो नाङा जाया होनदोंना आङो जाया नों जायाबा जाखाया आङो नों जाबासो जागोन नोंजोंनो थाबाय थागोन आं जेरावबो थाङा आङो दे जानो नाङा दे था देरहा नोंखौ जोबोद अनोना बेनिखायनो नोङो आं जायाबानो जाया होनलायदों बुजिया नामा नों बेखौनो सोंबाय थायो अनोखायनोसो दा नों ओंखाम जायाबा आंबो जाया होनदों मानो थिनबाय थायो नों आंखौ ओंखाम जानो आरो आं पुतलाबो गेलेला एबारनिफ्राय आं नों हास्थायनाय बायदि गासैयावबो जाजोबनोसै नोंल' मोजां जा जल्दि औ देरहा नों जिंगा दासि आं थाबैनो मोजां जागोन दे देरहा नों थांलाय थां ओंखाम संग्रायाव थांलाय फेथेङा ओंखाम ओंख्रि संबायना सङाखै नङाबा दा न'खरनि मानसिफ्रा थाबनो ओंखाम मोनजायाबा दावराव जागोन थांना फैथां खबर लाना फै नों उन्दुबाय था नों ओंखाम संनो मोनखाया फेथेङा सङाखैब्लाबो नों संनो मोनखाया नोंखौ थोनहरखाया आङो ओंखाम ओंख्रि संनो नोंल' फैनायनिफ्रायनो सानफ्रोमबो संगासिनो संनो होखाया आं नोंखौ सङाखैब्लाबो सोरबा जाबा जायाबा था नंमारगौ मानसिया सिगांनिख्रुइबो एसे मोजाङाव फैसिनबाय इसोरानि आरज गाबनायखौ खोनासंदों आरो मोजां जाबावथों इसोरानि खाफालखौ नायहरदों आंनि संसारा मिनि खुसि जाथोंसै खर'फ्राबो खामानियानो होथारलालै आहाबो मा जाबावगोन एसेबां मोजां दोनखानाय लांनो होननानै माबोरैथो मा साननानै बावलांखो आंलाय मोनहैखानाय टाइम लस आरो फैफिननांबायसो थिगानो जाबाय बोरैबाला दहाय जेबो जालाङाखैमोन दाहालागि ब्रेकफास्टफ्राथ' जाबायदां जानानै थांनोसै र' साय माबायदि बिहामजो नायलाय बेहाव फैदों एसेबो थरानो गैया बेबायदि आथिं थिखोदावलायना जिरायो सोरबा बिहामजो मानसिया बिहामजो आफासो माथोलाय आफायालाय अफिसाव थाङाखैमोन आरो मानोथो फैफिनखो औ थांबायमोन फाइल मोनसे बावलांदों आङो बेखौनो लांनो फैब्रबदों आसुगुरफ्राबो लावजोबथारबाय माथो समखौनो मोनथारासै हानो दे उनाव हासिगोन ओइ जोमै ओंखामफोरा जाबायना दे जाबायबा एसे खुरना होलाय ओंखाम जानानै अफिसाव ओंखारलांनोसै आं हा आफा नों अफिसाव थाङाखैमोन आरो मानोथो फैफिनखो फिसा आं अफिसाव थांनाय बेफोरखौ दोनथ' मेगन थाइनैखौ बहा दोनगोन बेखौनो साननानै मोनाखै आं लाजिनाया मा फिसा हिनजावखौनो बेबायदि जोथोन दों नामा न'आवहाय आथिं थिखोदाव जिरायनो गियान होनो रोङाखै साय मा हिनजावलै बेलाय आखल गैथारा बे हावनि सिगाङावनो बेबायदि आथिं थिखोदावनो जिरायबाय थादों जोमै आथिङा मानि थिखोदावलायना जिरायनाय आफा दङ खाथियाव नुवाखै नामा मा जाबाय थायो बिफायाबो मालाय इउटुब खुलिनो सोलोंबाय थानायासो डिस्टार्बनो मा लम्बार जाखांबाय दे जाखांबायब्ला अफिसाव थांनो थां अफिसाव मोनहैबा आंनाव खनसे फन खालामहरबानो जाबाय दे आं मबाइलाव एसे बेस्थ'थ' इउटुब चेनेल खुलिनो नागिरदों आङो बेखौनो एसे ट्राइ खालामगासिनो आं अलंबार खोथा बाथ्रा गैयालासे
दाय गैयै हिन्जावनि मोदोमाव आखाइ होबाय नों आंखौ सि जोबोद लाजिनाय मोनबाय आं दिनै गावखौनो नोंहा एसेबो मेलेम गैया नामा बिहाव गोनां न'खराव बेबायदि आथिं थिखोदाव जिरायनो मानो गावखौनो सिख्ला गोरलै बायदि मोनदों नामा सि माबायदि हिन्जाव नोंलाय अलम्बार मा जाला बेखौ नोंलाय भाद्र मासनि सैमा फाग्लासो नांबाय नामा मा बिहामजो होननानै हिन्जाव होननानै सोरनिबा दख'ना सिङाव सोरनिबा लंपेन्ट सिङाव थानांगौ नामा जोंहाबोथ' गोसो जायोना फ्रि बिन्दास थानो बिन्दास थायो मा थायो नोंखौ रावबो बादा होआखै नाथाय बिन्दास थानायनिबो मोनसे लेभेल दङ बिहाव गोनां न'खराव बेबायदि आथिं थिखोदावना थायो नुवाखै नोङो आफाया दानि नोंखौ नुलांबाय आथिं थिखोदाव जिरायनायखौ आफाया आंखौसो रायदों नोंलाय मा मिथिगौ मा गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबायबाय थाखो नोंलाय मालाथो आथिं थिखोदावलायनो जिरायखो आंलाय दे जिरायबायानो दे जेनेबा ओमफ्राय माथो जाखो बिहाव फैदों होननानै मा आङो दद्रना थानांगौ नामा मोसाखाय बियो बे फैदों होनबानो माबा आङो सिन्देल खुनानै हायाव जिरायना थानो खर' आं सिखोमनो रावनिबो गलामनोहाय आङो अलम्बार आंखौ बेबायदि दारायखा बिहाव नालाय बिहाव आरो सोमोन्दोआसो बिहाव दा गियानखौ एसे बाहाय जोमै गियानखौ एसे बाहाय अफिसार हुआ मोनदों होननानै माहाजोननि न'खराव बिहामजो सफैदों होननानै गावखौनो बांद्राय लेबेल दिन्थि महर दं होननानै गावखौनो बांद्राय दुगिदा दिन्थि महर थानानैबो जुदि गियान गैयाबा जेबो लाब गैया बिहावा फुङावनो अफिसाव थाङो हौवाया फुङावनो अफिसाव थाङो खमसे खमथ' ब्रेकफास्टफोर माबाफोर मोनसे संनानै जाहोहर बेखौ गियान दं नोङो हो मा मोनजादो दायो अफिसाव नै हौवाया थांसिगोन दै खालि लोङै सानफ्रोमबो थांनांगौ नामा अफिसाव दाना माने नोङो आंखौ बिराद हिंसासै आरोना हिन्जावा माने दसेबो जिरायनानै थानो मोनला आरो माथो फेथेंआनो संखायोलाय सानफ्रोमबो सोरांसेयानो सानफ्रोमबो संखायोलाय आं संबाल' जायो आरो आंखौ आयानो बारा होना दोनखादों माथो ओंखाम संग्रानि जेबो मुंबो दामाव होनानै अब्ला नोंहालाय मानि थाखाय एसेबां नांजाबाय थायो रावबो अनमारा आंखौ बे न'आव अना आंखौ रावबो अनमारा आइनि अनगा गावनि हौवायाबो अना आंखौ रायबाय थायो बुबाय थायो आरो आंखौ दिनै आखाइ होबावबायसो थाया आं बे न'खराव थांनोसै आं नाङा आंनो नोंखौ गारनानै थांनोसै आं आइ आफानि न'आवनो बिन्दास गोसो बायदि आथिं थिखोदावना जिरायनो होनबाबो हायो बेयावलाय आरो मा बिहामजो होननानै जिरायनोबो मोना नामा बिहाव बिखुनजोसो दा माथो जाखो बिसोरबो मानसिसो दा सोमोन्दोआसो बिहाव बिखुनजो दा थांनोसै आं बे न'खरखौ गारनानै थांनोसै आं माबा मोनसे फंसे बुंबाथाय गियान फोरोंबाथाय गाज्रिखौल' नुयो खारनोल' नागिरो खारनानैलाय सानबेसे थाहैनो नोंलाय नोंफानि न'आवलाय थां गावनो मैया बुंखादों सोरांस्रिया लोमजादों होननानै लोमजानायानो हामाखै बेसेरा दाबो बेखौनो हिंसाबाय थायो फैनायनिफ्राय बेनो न'खरनि खामानिखौ मावगासिनो खमसे खम एसेसो मावफाहैना लोमजादों खनसेसो नों फुङाव थानानै खबर लाहैदों मा जादों होननानै आयु हामाखै बिनि लोमजानाया दाबो हामाखै एक्टिंसो आरोना गासिबो आंखौल' मेगन सायो नुबायना आफायाबो आंखौ सैया आइनि अनगा आंखौ रावबो ना नोंबोथ' नोखिया नोंबो आंखौ दिनै आखाइ होदों आरो फेथेङाबो आंखौ लाजि फोनांदों मैया ओंखाम संग्रा थांनायाव आंखौ लाजि फोनांदों आरो सोरांसेयाबो नुबाय गावनि बिबौखौनो माबायदि हिंसायो संना खुरनो जाहोनो थाखायनो नोंबो दिनै गावनि आंगो हिन्जावखौ नागारनानै सोरांसिजोंसो लोगो जालायदों बाबारे मा एसेबां नोंनि गोसोआ मिथिबाय आङो बेखौसो नोङो मोजां मोनो बेखौसो नोङो अनो खाब्रै हिन्जावखौहाय बेनि थाखायनो नों दिनै आंनि मोदोमावबो आखाइ होलायबाय नांखाया आंबो नोंखौ थांनोसै आं बे न'खरखौ गारनानै आइ आफानि न'आवनो थांनोसै आं हौवाया माबा मोनसे गियान होबा फोरोंबा रायनाय बुनायल' नुयो मोजांखौथ' मालाबाबो मानिखाया बुंबाबोथ' मालाबाबो गनायखाया थां नोंफानि न'आव थाङो ना सोरबा हौवाजों खार लस गैया नों बायदि अज्ञान हिन्जावा नों हिन्जावखौ लाबोनानै आंनि लाइफ आंनि संसार गासैबो थेर बेथेरसो जानो हमबाय सानदोंमोन आं नोंखौ महरजों लोगोसे गियानबो दं नाथाय गैया आंनि साननायफोरा मोनसेबो जाफुङासै नोंखौ लानानै आंहाबो गोरोन्थिसो जाबाय थां फैनोबो नाङा बिदिब्लानो माने आंखौ खारनोखौसो लुबैमारदों हिन्जावादे खारनो नागिरदों नुनानैबो हमथानो नालागे नों आंखौ खारनोसो होबावदों खारमानिसै आङो सोरबा लोमजायो सोरबा मा जायो जायखि जाबाय थाला आङो बे न'खरखौ दिनैबो गारा थांनोसै आङो सानदोंमोन आं गावखौनो गोग्गा जादोंमोन महर मोजां हिन्जाव मोनबोदों होननानै महर मोजां मोननानै मा लाब आखल आखुआनो मोनसेबो मोजां नङा बेबायदि हिन्जावा खारबाबो लस गैया सोरबा खारो सोरबा थैयो जि गोसो खालामहैबाय था टेनसन लाया आं बेफोरखौ गावखौनो गोग्गा जादोंमोन हिन्जाव सेहेरा मोजां मोनदों होननानै माथो लाब जाखो हिन्जाव मोजां सेहेरा मोजां मोननाया खामानि गैया बेनिखायनो नंमारगौ सेहेराखौ नायनानै दाला होननाया बेनो ओइ दस्ति नों सिगां थौलै आं उन थांनोसै लाजिदोंलै आं सोरांस्रिनो बोरै मोखां खिन्थिनोब्रा आङो मालाय हाबा जाबाय बियो आंखौ नागारनानै आंखौ गुन्दा मानो फैदों होनना बुङाबानो जाबायलै दे दस्ति लाजिबायसैलां थौरालाय नोङो सिगां नोंबो खुरिया बारिया हिन्जाव बायदि बिख्लोफ्रानो गोबा हारा साइदा सिगां जानिया
आहाबा दिनैसो लोगोनि न'आव फैदों। औ ग्रोलै नोङो माथो होग्रो बिनि उनावसो थांगोलै आं। आंखौ खारनो हाया बायदि मोनदों ना बेयाव अलंबारा नायबाय था फैखालाब आङो। माथो जोमै नंमारगौसो जों कारेक्ट न'आवनो फैनो रोंखाथारदों। जोमै बहाथो थांनो नागिरदों? ओमफ्रायलाय सोरांस्रि दंना गैया? मिथिया आङो सोरांस्रि थोरांस्रि रावनिबो सुखिदा नङा आङो। गावबागाव थांना सोंहैथार दंना गैया। मा एसे बाहादुरि हिनजावलै खनसे जोगासिनोसो खारफागौमोन आंनि हिनजाव मोनबा। थाय स्रिथा जोयो ना मायो दे नोंनि हिनजावखौ जोबाय था। आसलते जोमै सोरांस्रि खोथा सोंनायाव मानो बिदि बुंखो? माबा मोनसेसो जादों दांहाय। थलाय थांनो सोरांस्रिया मा जादों खबर लाहैनो थाबनो फै। नै दे आयं राजा मोनसे माथो अकस्मात खबर गैया दबर गैया खावब्ला खावब्लि नुजाफैखो। जेबो नङा आयं सोरांस्रिखौनो खनसे लोगो हमनो होननानै फैदों आङो। हाबा जानायनिफ्राय फैथाराखै नालाय बिनि न' गोदानाव बिनिखायनो बेरायनो फैदों। नंगौना आयं दे मोजाङानो जाबाय दे बिदिनो लोगोजों लोगो खबर लालायनांगौ। मैयानिफ्रायनो न' सिङावनो दङ ओंखाराखैनो मा जादोंथाय लोमजादों होननानै खोनादोंमोन आङो बाहेरायाव ओंखाराखैनो। थां न' सिङाव दं बिनि रुमावनो थां खबर लाहैथां। दे आयं होमबा नोंसोरो उनाव थांबाय था दे आं अफिसाव थांनोसै। मानसियानो हनै हुसानो गैला बेमारजोंहाय। माबायदि जाखो रावबो नायाखैना माथो न'खरनि मानसिफ्रालाय। आयै हनै फुयाबो माबा बिरल'ल'सो जाना थाबाय। आयै जानाय नंलाहाय बेखौ हस्पिटालाव लांनांसिगोन जोंनो। मानसिफ्रा जेखि बुंबाय थादोंहाय न'खरनि मानसिफ्रा। लांसै आं हस्पिटालाव। ददेलै थौदो हनै सोरांस्रिनि अबस्थाया गाज्रिथार थौदो न'खरनि खोथाखौ बाद होथ'। हुयाबो हनै माबा गाला लरगथ'सो जाजोब्बाय जानाय नङा थौदो। डक्टर जिंगासिनांगौथ' जेबो बाथ्रा गैयाना? गैया जिंगासिनांगौनि जेबो बाथ्रा गैया। जोबोद मोजां खबरसो दङ। नै मा बुङो सार नोंथाङा? मानसिया सिरियासथार। सिरियासनि गेजेरजों आरो माथो मोजां खबर जालायखोनो? नोंथाङा पेसेन्टनि सोर खोन्थायोब्ला मोजां जागौमोन। दे सार सोर मा जाया बेफोरखौ उनाव मिथिबाय थादो। मा रिपर्ट मोनदों दे थाबनो खोन्थादो। सोरांस्रिया बिमा जासिगोन। बिनि गोरबोआव दान मोननैनि गथ' दङ। नंमारगौना सार? औ नंगौ। नाथाय पेसेन्टआ दायो जोबोद लोरबां दङ। बिखौ डिस्टार्ब दा खालामथ'। बिखौ दसे उन्दुनो हो। आं थांनोसै बेलेग पेसेन्ट फैगासिनो। सोरांस्रियानो बिमा जासिगोन? आइ मासे मोजां खबर। आं न'खरनि मानसि गासैनोबो खबर हैनोसै।